माने लाइमोन सिख्लाफ्रा सेल्फि लानो फैगोन ना फैया? बेथ' साभाबिक बिराद लायो माने आंजों थाब्ला उदैफ्रानो माने जिदा जोबोर हाबाय आंनिबा थैनोबो खावाखै बियो खावनायबो दान्दै नंगौमोन आं ओरैबाबो मानसिया एसे कमेडि टाइप माने आं लाजिनानै गारिफ्राव थांबा गारि सायावसो एरसोना थायो थारमाने आं इउटिउब चेनेल खुलिगोन नैबे बिटिआर इनफो स्टुडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिथाहरनो नागिरदों आंनि इउटिउब चेनेलआ जागोन जाहैबाय अनिल कमेडि एन्टारटेनमेन्ट। अके बे समाव आङो दंफैयो जोंनि बर' सावथुन मुलुगाव जाखांफुनाय भावगिरि बिथाङा मालाबा मालाबा एक्टरबो लायो आरो मालाबा मालाबा बिभिन्न माखासेनि माने भाव खालामो आरो बियो बर' सावथुन मुलुगावहाय बुंनो थाङोब्ला हिसाब गैला आरो बियो मा मुभियावहाय गाबोखो बाट जों दिनै बिनि खुगानिफ्राय जों मिथिनो मोनगोन नोंसोर खुद भिउअरफ्रा बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनानै लादो जे मा सावथुन मुलुगाव बिथाङा आगान होबोखो आरो मा बाव खालामबोखो सिगां बबे समनिफ्राय बर' सावथुन मुलुगाव फैया बेखौ मिथिनानै लानोसै। स' बे समाव आं मिथिनो लुबैबाय गिबिथाराव नोंथाङा आथिखालावहाय बर' सावथुन मुलुगाव बिराद माने फेमास जानानै दङ दा नोंथाङा बबे समनिफ्राय बर' सावथुन मुलुगाव फैया? खुलुमबाय बिटिआर इनफो स्टुडिअनि आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय दिनै बिथांमोनहा आंनि खाथियाव फैदों खुब गोजोननाय मोनदों खिन्थु फार्स्टआव आं बेखौ होननो सानदों थारमाने सर्ट मुभि गाग्राखौ एक्टर होनगोन ना होना आं बेखौ मिथिया खिन्थु नोंथांमोनहा एक्टर हिसाबै जुदि दिनै फैदोंब्ला बेखौनो साननानै लाबाय। दा फार्स्ट अफ अल माने बर' सावथुन मुलुगाव फैनाया जाहैबाय आङो गिबियाव ना 2012 सोआव माने सुबर्न बसुमतारी बिथाङा आंखौ लेंदोंमोन मोनसे खिन्थु आं बे समाव जिनिसखौ मोजां मोना मुभिखौ मा बुस्थु बेखौ आं बारा मोनथिया इन्टारेस्ट मोनाखै आरो थारमाने ओंखायनो आं लाया होननानै आं थादों आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय जों मोनसे सर्ट मुभि खालामनाय जादों बे 2012नि एसे उनावनो बाय फर्स आरोना माने सोरनिबा गैयि समाव कम्पेनसेसन सुफुंहैनाय बायदि खालामनाय आरो बे समाव एसे स्टुडेन्टबो हिसाबै माने असुर मोना जायोमोन आरोना दा खोमसि मुलुग होननाय फार्स्ट अफ अल 2012आव सुबर्न बिथांजोंनो फार्स्ट खालामनाय जादों माने सर्ट आरोना 10-15 मिनिटसोनि आरोना बिदि आरोना। बाव नोंनि भावा मामोन? बेयाव आङो माने सासे हिन्जावनि बिफा ओमफ्राय सासे फिसाला दंमोन बिराद बेमारि आरोना बेफोरबादि आरो थारमाने नोंथाङा दहायसो होनना बुंदों जे सर्ट मुभियावहाय फैनायखौहाय एक्टर होनगोन ना नङा बेथ' नङा थारमाने सर्ट मुभिखौनो जेनेबा स्टेप बाय स्टेप पार्ट 1 पार्ट 2 लाङो नालाय उनावहाय आबुं बिनि मोनसे सावथुन जायो स' बेबो एक्टर आरो एक्ट्रेसखा दा आं बेहाय मिथिनो लुबैबाय नोंथाङा दिनैसिम बुंनो हागोन नामा जे नायगिरि बिथांमोननो जे नोंथाङा दिनैसिम मोनबेसे जेनेबा बर' सावथुनाव भाव खालामबोखो? आङो नैबाव एसे लिरनानै दोनदों नोंथांमोना आं खिन्थानोसै जिनिसा अबेखौबा आं बावजोब्बाय फार्स्टआवनो आं खालामजेननाय जाहैबाय खोमसि मुलुग सर्ट मुभिमोन आरोना बेनि उनाव जोङो सुमन बिथांनि थ्रुयैनो रैखाथिनि अर माने गोलाव मुभि बेखौ खालामनाय जादों ओमफ्राय खिन्थु आङो माइथायखौ बावबाय बेनिफ्राय जोङो सर्ट मुभि जेब्लानाखि लकडाउन जादों अब्ला गोब्रामदों नामा होननाय मोनसे सर्ट मुभि खालामदों बेनि उनाव मोनसे गोलाव सिनेमा गोसो होननाय रामफल बिलनिफ्राय बेनिफ्राय थिपकाइनिफ्राय आङो बाहाव खालामहैदों सिनेमा गोलाव आरोना बे थांब्लिनाय गोसोनि मोदै ओमफ्राय बेनिफ्राय आङो रामफलबिलाव खालामदों डुप्लिकेट बेखौ दिब्लायाव आरोना बे जाहैबाय देग्लाय ओंखारनो गोनां डुप्लिकेट पुलिस औ बेनिफ्राय गोलाव सिनेमायाव जाहैबाय थिपकाइनिफ्राय बिमा बाथुल बेनिफ्राय फेलें नोजोर बेबो थिपकाइनिफ्राय बे गोलाव सिनेमाजों ओमफ्राय जाहैबाय नाम्बार 1 फोथाय खेबस' गोलाव सिनेमा ओमफ्राय नै देग्लाय ओंखारनो गोनां रिया बायद'नि स्टिर सिनेमा बिथांनि ओंखारनो गोनां मुभियाव बावबो नों दं? औ आं दं बिदि आरोना बेनि उनावहाय जोङो फिसा बिदिनो सर्ट मुभि खालामबाय जेनेबा गोरोन्थियाव होननाय खालामदों बेखौ एपिसड मोनब्रैसिम बियो ओमफ्राय दाख्लैसो गसाइगाव बानायदों जाम्बासियान पार्ट 1 पार्ट 2 बेनिफ्राय टिभि रिमट सिखाव नाम्बार 1 पार्ट 1 पार्ट 2 सावलुन नाम्बार 1 पार्ट 7 सिम जोनोम साननि अनथोब आं लिरनाय पार्ट 5 सिम थांबाय हाबा गिदिर लानाया लस पार्ट 2 सिम थांबाय टिभि मेकार मावजि साधु बिफा जोलै फिसा हांमा थाबाय सुनि गह्र पार्ट 1 पार्ट 2 बेनिफ्राय दङ
बे आंनि फिसाय बे आंनि बयफ्रेन्ड जिखा खालामो फार्स्ट 17सिम डिसिलार दं नामा टट' ड्राइभार मिस्टार बबा माबोरै बावनो हानो खालमासि लाथारनोसै ओमफ्राय जौ हप्ता सान खाफाल गाज्रि आंहा बिसखौ आंबो मोनलोंदों नोंथांमोननि नैबे बिटिआर इनफ'आव फोसावजानो गोनां आंजोंनो लिरजानाय नैबे बिसखौ आंबो मोनलोंदोंखौ नोंथाङा साननै सानथामनि उनाव नुनो मोनगोन आरो रायजो राजाफ्रा बेनि उनाव दंबावो नै एसे हिनजावनि आमोलाव ओमफ्राय मा होनो समनि फाखनाव थैनि बाना बे जाहैबाय सिनेमा गोलाव ओमफ्राय माला मायथाइनि नामखौ मिथिला बे फाग्ला बिदि जायो होननाय सर्ट मुभि नै गाबोन समबो ओंखारगोन आरो माखासेखौ आं बावबाय सराइबिलाव लानाय दङ जेनेबा राभानाव आलासि जानो थांब्ला राभा ससे बर' ससे बिदि दं ओमफ्राय माखासेखौ आं बावबाय सरि गान दामोनसै थारमाने आंथ' नुबाय बाहाय होननायावनो मथा मथि 30थानि बारा जाखाबाय बे 30थायाव नोंथाङा दिनै मुभियावहाय भाव खालामबोबाय दा आं नैखौसो मिथिनो लुबैबाय नोंथाङा दाव एसे सिगाङाव होनदोंमोन जे नोंथाङा खुद गावनो लिरनाय सावथुनखौहाय मोननैसो खिथाना होनो हागोन नामा आंनो लिरनाय नोंनो लिरनाय डिरेक्सन होनाय आंनो लिरनाया जाहैबाय एक्सुवेलि आङो लिरनाया माने उन्दैनिफ्रायनो एसे सर' दंखायो आङो फार्स्ट अफ अल बिदिनो सर्ट स्ट'रि लिरग्रामोन कलेज फरायफुनाय समाव बिदिनो आङो गानबो लिरना हरो अबावबा सिनेमा गोलाव बिदिनो खुद आंबो बानायनानै बिदिनो फक संफोर आंबो खनो बैसागु गान आंबो खनो ओमफ्राय दा आंनि जे लिरनाय जोनोम साननि अनथोब पार्ट 5सिम थांबाय आङो स्ट'रि आरो खनसेबो आंनिब्लाबो पार्ट 1, 3, 4खौ बे सुबर्न बिथाङा स्क्रिप्टखौ लिरदों बेनिफ्राय पार्ट 2 ओमफ्राय आरो नैबे पार्ट 5खौ आङो स्क्रिप्टखौ लिरदों आरोना ओमफ्राय जे बे जाहैबाय नोंथांमोननि जे होनो गोनां बिटिआर इनफ' स्टुडिअ'आव होनो गोनां बिसखौ आंबो मोनलोंदों बेखौ आंनो लिरदों आरो गोबां लिरनाय दं मानसिफोर बिहरदों बेखौ हरनाय जागोन आरो थारमाने आसा आं नैबे बाथ्राखौ मिथिनो लुबैबाय नोंथांनिफ्राय नोंथाङा दिनै 30नि बारा बर' सावथुन मुलुगाव माने भाव खालामबोबाय दा नैबे बाथ्राखौ आं मिथिनो लुगैदों बे माने सावथुन मुलुगाव जेनेबा एक्टिं खालामनाय समाव आरोना शुटिंनि समावहाय नोंथांनि दिनै गोसोआव दिनैसिमबो खोलिबाय थानाय माबा मोनसे मेम'रि दंबाय नामा दङ आङो माखासेखौ बावबाय खिन्थु आङो सम सम लोगोफोरजों ज' जायोब्ला गोबां बेफोरखौनो होनानै इन्टारेस्ट लायो आं ओरैनोबाबो मानसिया एसे कमेडि टाइप माने आङो ओरैनो साइजखौ बेबायदि नुवा खिन्थु आङो बांसिन लोगोफोरजों खालि कमेडिल' लायो माने आंजों थाब्ला उदैफ्रानो माने जिदा जोबोर हाबाय ओमफ्राय मोनसे आङो डायलग होनो नागिरदों माने सिखाव नाम्बार 1 नि आरोना बेनो जाहैबाय जोङो बिदा फंबाय सानै नालाय ओमफ्राय सिख्लाथ' सिखाव जाहैबाय बिदि आरो जोंनाव आलासि जाफैदोंमोन ओमफ्राय जिअ फन खावदों आरो थारमाने फंबाया आंना होनदों मा फना खावना लांबाय बिदि आरोना बेयाव मोनसे मा होनो बेखौ मोनसे डायलग होनाय दं आंनिब्ला थैनोबो खावाखै बियो खावनायमोनब्ला नैबे नुगौमोन लानानै सानजोबा थांदों बियो मोनसे आरो नायबाय नायजोब्बाय आं बे मुभिखौ ओमफ्राय मोनसेसो इन्टारेस्टिं मोनसे ममेन्ट दंबावो नामा दङ दंनाया खिन्थु आं बावलाजोब्बाय थारमाने माने गोसोआव थानाय जेनेबा जायखौ नों गोसोआव खालामोबा हारसिं मिनिफ्लांबाय थायो बेबायदि बेखौ आङो सरि गोसोआव गैथ'ला ओमफ्राय आं ओरैबायदि नुदों नोंथाङा जेनेबा दा जों मोनबाय भाव खालामनायजों लोगोसे नोंथाङा खुद गावनो स्ट'रि स्क्रिप्ट लिरो आरो डिरेक्सनबो होयो इभेन नैबे दा ओंखारनो गोनां बिसखौ आंबो मोनलोंदों बेथ' नोंथांनि स्क्रिप्ट एन्ड नोंथांनि डिरेक्सन दा बावहाय नोंथाङा मालाबा आं गान खननायबो नुबोदों बे गाना नों गावनो लिरनाय नों गावनो जेनेबा सुर होनाय ना सोरनिबा थारमाने आङो मोनफ्रोमबो जेनेबा सर्ट स्ट'रि लिर खन्थाइ लिर ओमफ्राय बिदिनो गान लिर माबा सिनेमा स्ट'रि लिर माबा लिर थारमाने आं मालायनि फल' खालामा थारमाने आं थारमाने आंनि क्रिएटिभिटि माइन्ड बे क्रिएटिभिटि माइन्डजों आङो एकदमबारे सोरजिनो नाजायो थारमाने जेनेबा आङो गानखौ आंनो लिरो खुद आंनो टिउन होयो आंनो हरो खनग्रा सोर खनैथोंसै खिन्थु आंनो लिरबाय टिउनखौ आंनो होना हरखाबाय बास बिदि आरोना बिदि खालामना आं हरो आरो थारमाने दा सावथुन मुलुगावहाय नोंथाङा दिनै गोबां भाव खालामबोबाय दा बे भाव खालामनायनि गेजेरावहाय नोंथांनि मोनदांनायावहाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ माबायदि अनसायदों होननानै नों सानो जेनेबा दा माबायदि मोनदों दायो ओरैनो रायजो राजाफ्रा कमेन्टआव आं नाया कमेन्टखौ फरायनो लुबैयो रायजो राजाफोरनि जेनेबा मोजां होनजोबो जेनेबा बे थाबाथाय माने जिनिसा एसे साबसिन जायो
बेफोरखौ होनो आरो थारमाने बिराद मोजां अनसायनायखौ नुबोदों आरो थारमाने बिदि आरोना आं नोंनाव मोनसे इन्टारेस्टिं माबा बाथ्रा सोंनो लुबैबाय दाथ' नों सावथुन मुलुगाव फैखाबाय नालाय बुहुद फैखाबाय आरो नों फैबाय थागोन आरो इयुनाव थांबाय थागोन नङा होमबा थाङो दा बावहाय नोंथाङा दि मालाबा हाथाय बाजाराव थाङो नङा होमबा बै हाथाय बाजाराव बेरायनाय समाव नोंथांजों बै माने लाइमोन सिख्लाफ्रा सेल्फि लानो फैगोन ना फैया बेथ' स्वाभाबिक बिराद लायो जेनेबा टाउन सहराव थाङोब्ला एकदम माने सोरबा मिनियो सोरबा मायो नालाय आं लाजिनानै गारिफ्राव थांबा गारि सायावसो एरसोना थायो थारमाने ओमफ्राय बिदिनो सोरबा बहाबा शपिं खालामहैनो थांबा बहाबा बिदिनो मार्केटिं खालामहैनो थांबा बयबो माने नुनानै बिदिनो सेल्फि लायो सोरबा सेंग्राफोर सिख्लाफोर बिदिनो सोरबा बोरायबाबो बुरिबाबो उन्दैफोराव बिदि लायो आरो थारमाने आदै फैदों माबा फैदों बेफोरबायदि होननानै लायो आरो थारमाने ओमफ्राय खिन्थु माखासे जिनिसाव आं लाजिनाय मोनो थारमाने मानसिफ्रा माने बिराद नायो ओमफ्राय मिनिबाय थायो ओंखायनो आङो थाखोमानानै थायो थारमाने बाजार सहरफ्राव थांनो आरो बिदि माने एसे उसुबिदा मोनो दा आं बेखौ मिथिनो लुबैबाय नोंथाङा खुद गावनो जेन'बा इउटुब चेनेल दंना गैया दायो ओरैनो आंहा एक्सुवेलि आगोलाव खुलिदोंमोन आं खिन्थु आं बिदि मेहनत खालामनानै जिनिसखौ खालामाखै थारमाने 4 बोसोराव दाबो 200 जनसोल' साबसक्राइबार जादों आं बेखौबो मानसिफोरनो फकास खालामाखै आरोना बेखौ दा खालामथ' एक्सुवेलि दा खुद आंहा गैथ'वा आङो खालामनो होननानै मथा मथि बे मासावनो आं खालामनो हागौ बेजों लोगोसे आङो इउटुब चेनेल खुलिनाय लोगो लोगो आंनि माखासे कमेडि माने भिडिअफोरखौ आं होफादेरनो नागिरदों आरोना ओरैनोबाबो आंनाव कमेडि भिडिअ गैयाब्लाबो 100थानि बारासो दं आरो दा बिदि आरोना आङो आंनि जि माबा बेखौ आं मानसिफोरनो हरथ'वाखै थारमाने आंनि चेनेलावनो बेखौ आं होजोबगोन होननानै बेबायदि स' भिउआर नोंथांमोना मिथिखाबाय जायनाखि बर' सावथुन मुलुगनि भावगिरि मालाबा एक्टर नङा होमबा जों एक्टरखौनो बुंनांगोन दा बिथाङा बुंखाबाय गावनि खुगाजोंनो बिथाङा इउटुब चेनेल मोनसे खुलिसिगोन आरो बेवहाय माखासे भिडिअफोरखौ बिथाङा लाबोबाय थागोन दा नोंथांमोना बयबो अनसायनांगोन जेन' बिथांनि जेनाखि एक्टिं बिथांनि जेनाखि एक्टिं खालामनाय गासिबो पारफेक्टखा दा बेखौ नायनानै आं मिजिंथिदों रायजो राजा नोंथांमोनाबो अनसायगोन ओमफ्राय जेब्लानाखि बिथाङा खुलिमारगोन निश्चय नोंथांमोनानो नुखागोन नङा होमबा मोनगोन आरो आं बेखिनिखौ मिजिंथिबाय ओरैनोबाबो नैबे एक्टिं स्केलाव आङो अनलाइन बिदिनो बिराद नायो जेनेबा इउटुबाव माने फेसियेल एक्सप्रेसना माखौ होनो गासिबो जिनिसानो जेनेबा मोखाङावनो थाजोबो गासिबो जिनिसानो बेफोरखौ आङो इउटुबनि माखासे जेनेबा गोबां जोंहा हिन्दी बलिउडफोरनि माखासे माबा दंना जेनेबा NHDफोर माबा माबिफोर बिथांमोननि माखासे ड्रामाफोरनि स्कुल कलेज दं बिथांमोननि इउटुबफ्राव होयो आरोना दा बिदिखौ नायै आरोना आङो एसे सोलोंदों थारमाने बिदि आरोना स' जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोना खुद बिथांनि खुगानिफ्राय मिथिनो मोनबाय बिथांनि एमआ दस्रामोन दा बेनि गेजेरजों बुंफुनो हानाय नंला दा बिथाङा गावनि जेनाखि हबि बे हबिनि गेजेरजों फैबाय निश्चय इयुनाव साक्सेस जागोन नोंथांमोनाबो बेखौ बोर होनांगोन आशीर्बाद होनांगोन आं बेखिनिखौहाय आंनि साइडनिफ्राय खावलायदेरबाय निश्चय उनाव बिथाङा सासे गेदेर सासे फावखुंगुर जाहैनो हाथारदों बा जिउआव साक्सेस जाहैनो हाथों आं बेखिनि दिन्थिबाय दा बे समाव आङो बेखौनो बिदाय लानो सानबाय नोंथांजों जे जोंनि खावलायमारनो नोंथाङा दसे सम होनायनि थाखाय बे समाव नोंथांखौ साबायखर जासिबाय गोजोनथों बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे खोथा हरनो नागिरदों आं जे इउटुब चेनेल खुलिगोन नैबे बिटिआर इनफ' स्टुडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिथाहरनो नागिरदों आंनि इउटुब चेनेलआ जागोन जाहैबाय अनिल कमेडि एन्टारटेनमेन्ट अके बेखौ बुंनानै नोंथांनिसिम खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय लोगोसे बिटिआर इनफ'निसिमबो